लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरलायबाय आंनि भिडिअखौ अननानै नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय दिनैहाय आं जाख्रुबनो फैलायबाय आरोना थ' बिदिब्ला नायलांबाय थादो नै लोगोफोर बियो खुमब्राजों दाउ बेनिफ्राय बियो लाफा मैगं बियोहाय इदिनो फुलकबि आलु लाब्रा आरोना ओमफ्रायहाय बियो अमा बेदर लाइ एवनाय बेनिफ्रायहाय नैयो अमा बेदर सावनाय आरोना दानिया आं इखो दुन्दिया पियास होनानै लाखाबाय दा आलुखौल' थुफ्लेनांसिगौ आरोना बेवहाय आलु सिब्र' आरोना लोगोफोर दानिया बेयावहाय थुफ्लेनानै होनोसै गोथाव जानोसै दानिया दाउ बिखा
हारसिंबो जाजोबखांबाय आरोना लोगोफोर